যতনে খুলুমখা রাংতানি তাকুকতে ভুকুকসং চিনি ত্রিপুরা থানে অঙ্গই হাইনে 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 বার শনিবার ক্লাইগো जों दिनो 12 घंटा 12 hours एडिस एरिया बन जों कल खायखा ओ बन्न चारिना बागै जत ताकु बुखरक जों टिप्रा मथा पातिनो योगदान दिफायदि तामने के जों साइमनो ओ टिप्रा हास्तेगो गदिक मा बसरमै जों बिरमान कफाय दंमानि तिनि मानथाय सकताय मायां दंमानि जों चाकरि मानथायराव मायां दंमानि ओ बिरमाननि काटिने बागै ताई तिनि ग्रेटार ट्रिबालैंड स्टेटहुड डिमांड सेपारेट स्टेट डिमांड अबनो दैजों खरां तिसानाय अबनो दैजों दिल्लीओ तिनि थानसाना जों फुंदुंनाय आबनि बागै हायने 30 तारिख सेप्टेम्बर जतनो खाबाय खुगबाय तिनि ओ बन्न सक्सेस खायना बागै कप्लाय खायना बागै आं जतनो आनि खाबाय खुबाय कबक जागो हामबाय खुलुमखा।